Kerry, go back. Go back, go back. Moses Swargiary, go back. Go back, go back. Moses Swargiary जोंनो नाङा, जोंनो नाङा, जोंनो नाङा। प्रमद बर' long live. Long live, long live. बिथां सन्जय सरगियारिखौ नैबे समावहा फैबाय थानाय जिथु बिटिसिनि जिथु काउन्सिल इलेकसन जागोन, बे इलेकसनाव बिथांखौ जेसेबां हायो दोनथ'नाया खोब मोजां जागोन। बे हरसिंगा हमस्टियाव बिथांनि थाखाय रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जायगाफ्राव, गुबुन गुबुन हान्जाफोराव थांनो थाखाय गोबारै माने थांखि लानाय दोङो। जुदि सन्जय सरगियारि हायोब्ला बे गाबोन सबनायानो जोंनि रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन हान्जायावहा माने बाहागो लानाय बा जयेन जानाय, बे खोथाया माने सम्पुर्न रोखा। थांनाय 2020 मायथाइयाव इउपिपिएल जानानै आङो बिथां सन्जय सरगियारि जानानै आं फोसावदिंदोंमोन। बे फोसावनायाव जों गोबां रायजोनि खहारि मोनदोंमोन आरो गोबां जों रायजो राजानिफ्राय जों सापर्ट मोनदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै देरहालांनायनि उनाव जोंनि रायजो राजानि लुबैनाय बायदि जेबो खामानि मावासै आरो बिथांनि जा बुंनाय बियो मोनसेबो जाफुङासै। बेखायनो रायजो राजा एबा जोंनि हरिसिङा समस्थिनि रायजो राजा गोबां खुद्रिनाय दोङो आरो बे समाव जों रायजो राजाया लुबैदों जे जाहाथे जोंनि हरिसिङा समस्थिनि बेन्दोंआव थानाय जायखिजाया सासे बिजाथिखौ जोंनि स्वयं बिटिआरनि चिफ प्रमद सारा हरनांगौ, बेनो जों खावलायनाय। आरो बिथांनि जा आखल आखु बुंनाय, बायदिसिना रायजोफोरखौ रायना हरनाय, बायदिसिना बुंनानै होखार हरनाय, बे बाथ्राखौ रायजोफोरा जोंनि सिगाङाव बुंदों। मिडिया नोंथांमोनखौ जों बरायना थाग्रोबाय। नैबे समाव आङो मिडिया पार्सनाव हायनायनि कारना मोनसे कारन दोङो, जाहोन दोङो। बेनो जाबाय जोंनि बे 36 हरिसिंगा हमस्टियाव थांनाय बाराव बे 5 बोसोराव बिथां मानगोनां सन्जय सरगियारि बिथांखौ रायजो राजाफ्रा अननानै आरो जोंफोर गोबां खस्थ' खालामनानै मावख्रुबनानै बिथांखौ एमसिएलए हिसाबै जोङो बाहायनायमोन आरो दोनदोंमोन। नाथाय नैबे टाइमावहा जोङो मास मोनथामसोनि उननिफ्राय बा बोसोरनै बोसोरथामनि उननिफ्राय बिथांनि जिथु आसार आखु, मानसिफोरा बिखौ पसन्द जानाय बिदि मोनाखै। जिहेथु बिथाङा सासे रागा खरा बिदि आरो सासे माने एसे माने मानसिफोरखौ गावलुं माने इनसाल्ट खालामबाय थायो। दा बिदि हिसाबै रायजो राजाफ्रा खोब दुखु मोननानै दोङो। बे दुखु मोननायनि थाखायनो दिनै जोङो रोखायै फोरमायनो नागिरदों, बिथां सन्जय सरगियारिखौ नैबे समावहा फैबाय थानाय जिथु बिटिसिनि जिथु काउन्सिल इलेकसन जागोन, बे इलेकसनाव बिथांखौ जेसेबां हायो दोनथ'नाया खोब मोजां जागोन। आरो जुदि दोनथ'नो हायाब्ला आंनि फारसेथिंफ्राय बिथांखौ गुबुन हमस्टियाव हरनायाबो माने साबसिन जागोन होननानै आं फोरमायदों। जिहेथु बिथांखौ लाखिनो गोसो दङब्ला, जा बिथां प्रमद बर' सार बिथाङाबो जुदि बिथांखौ लाखिनो इচ্ছা दङब्ला बिथांखौ गुबुन जायगायाव शिफ्ट खालामना हो, अब्लाबो जों गोजोननाय थागोन। नाथाय जोंनि बे हरसिंगा हमस्टियाव बिथांनि थाखाय रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जायगाफ्राव, गुबुन गुबुन हान्जाफोराव थांनो थाखाय गोबारै माने थांखि लानाय दोङो। जोंनियावहा बिदि खोब गासिबो माने मिथिहोनानै दोङो। जुदि सन्जय सरगियारि हायोब्ला बे गाबोन सबनायानो जोंनि रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन हान्जायावहा माने बाहागो लानाय बा जयेन जानाय, बे खोथाया माने सम्पुर्न रोखा। बेखौ जोङो सिखार खालामदों। बेखायनो जों दुखु फोरमायदों, जाहाथे हरसिंगा हमस्टिया जाहाथे थालाङा बा हारिनानै थालाङा बा गुबुननि आखायाव जाहाथे थाङा। जों बेखौ रैखाथि होबाय थादों, रायजो राजाफोरखौ जोङो बुजायबाय थादों। नैबे खेबसेनि थाखाय जोङो गुबुन सासे गोदान बेक्ति माने लाबोनो थाखाय जोङो खावलायदों। फारिहैनो आं मिथिनो मोननाय बायदिब्ला, निउसाव मिथिनो मोननाय बायदिब्ला साब्रै बेक्ति मोनबाय थादों। बिथांमोनानो जाबाय लिटुन दैमारि, हेमन दैमारि, हेमेन बसुमतारी आरो बिथां रबिन्द्र बाग्लारि आरो जुसि खाख्लारि। बिथांमोनखौ जों खोनाबाय थादों। बिथांमोननि साब्रैनि गेजेराव सासे मोनोब्ला रायजो राजाफ्रा गासैबो गनायगोन, गासैबो माने रोखा बिथांनि सायाव माने बिथांमोननि सायावहा फोथायनाय दोङो। बेखायनो खावलायनाय थादों जों रायजो जानानै दिनैनि प्रेसनि गेजेरजों, सासे मोजां बेक्ति, साननो हानाय, माने रायजो राजाफोरजों मिलायनो हानाय, खौरां बाथ्राफ्रा मिलायनो हानाय, गोसोफ्रा हान्थि बा गोसोफ्रा मोजां, बेबायदि बेक्तिखौ जोङो सायख'दों। आरो जों बिथांमोननि गेजेरावनो जोङो 100% जोङो फोथायनाय दङ। बिथांमोना हायोब्ला, बिथांमोननि गेजेराव सासे फैयोब्लानो माने रायजोफ्रा गोजोननायदों, देरहासार होगोन। आंनि फारसेथिंनिफ्राय आं बेखौ रोखा होयो। गोजोन्थों। जुदि बिथांखौ जुदि फिन टिकेट होबावोब्ला नोंथांमोननि हमस्टियाव जेननायनि आसाफोर दं नामा बिथाङा? बिथांखौ नैबे टाइमावहा जुदि फिन आरो एमसिएलए हिसाबै होयोब्ला, केन्डिडेट हिसाबै होयोब्ला बेथ' 100% माने जेनना दङ। दानि नैबे टाइमावनो जों मोनखाना दङ जेननाया। खिन्थु मोनसे खौरां, जायफोरा वार्कार हिसाबै दोङो फ्राय 3,000-4 हाजारसो बिथांजों थानो हागौ, जों बेखौ फोथायदों। खिन्थु रायजो राजाफ्रा खिन्थु बिथांजों लोगोसे थानाया माने दिनै रोखा जादों, थाया माने सम्पर्ण माने रायजो राजाफ्रा बेखौ गारनानै दोङो। আজি আমি প্ৰেছ মিট দিয়াৰ কাৰণ হ'ল আমাৰ হৰিশিঙা সমষ্টিৰ যিজন আগৰ প্ৰতিনিধি আছিলে, সেই প্ৰতিনিধিৰ কথাই বেছিকৈ আমি উল্লেখ পাই আছোঁ। আমি ইমান অনুনয় বিনয় কৰা স্বত্তেও আজিলৈকে আমি ভাল এটা ফলাফল এতিয়ালৈকে পোৱা নাই। তো মই বিশেষকৈ অনুৰোধ জনাম আমাৰ চিফ ছাৰলৈকে, যাতে আমাৰ ফলাফলটো অতি সোনকালে যাতে আহে। আৰু আমি বিশেষকৈ আমাৰ হৰিশিঙা সমষ্টিৰ মাজমজিয়াৰ আমাৰ ভাবি কেণ্ডিডেট বৰ্তমান চাৰিজন হৈ আছে, তাৰে ভিতৰত এজনক দিলেও আমাৰ আপত্তি নাই। যিহেতু আগৰ যিটো প্ৰতিনিধি, আমি যাক ভোট দি জিকাই দিছিলোঁ, ইমান দিয়া স্বত্তেও আমি যিখিনি সন্মান পোৱা দৰকাৰ আছিলে, আমি পোৱা নাই। আমি বহুত লজ্জিত, ক্ষোভিত। তাৰ ঘৰত মাইনৰিটি চেলৰ সম্পাদক মহিবুল ইছলাম চাহাবক কিবা ক্ষেত্ৰত যাই এৰেষ্ট কৰাই দিছিলে। তো সেই ক্ষেত্ৰত আমাৰ মাইনৰিটি মানুহে বহুত ক্ষোভিত। আৰু আমি মনোনীত যদি কেণ্ডিডেট এই বৰ্তমান যদি নাপাওঁ, তো মই ৰাণীপুখুৰীৰ হৈ আমি কৈছোঁ যে আমি ৰাণীপুখুৰী হাজাৰ হাজাৰ মানুহ বিকল চিন্তা কৰিবলৈ আমি নিশ্চয় বাধ্য হ'ম। আমি ব্যৱহাৰবিলাক আজিলৈকে ভাল পোৱা নাই। যিহেতু আমি পিচিডিআৰৰ পৰা এইটো দলত লাগি আছিলোঁ, আমাৰ পুৰণা ব্যক্তিবিলাকে জানে, চিফ ছাৰেও জানে। কিন্তু হ'লেও যাক আমি ইমান কষ্ট কৰি 9 মাহ ইলেকশ্যন খেলাৰ পিছত প্ৰতিনিধি বনাই দিলোঁ, তাৰ কিন্তু যিখিনি সন্মান পাব দৰকাৰ, আমি টকা পইচা খোজা নাই, অন্ততঃ অলপ সন্মানটো পোৱাৰ যিখিনি পাব দৰকাৰ আছিল, সেইখিনিও পোৱা নাই। লাষ্ট মুহূৰ্তত আমাৰ কেন্দ্ৰীয় সন্মানীয় মহিবুল ইছলাম চাহাবক যিখিনি কৰিলে, তাৰ বিষয় লৈ আমি বহুতে ক্ষোভিত। আৰু সেইকাৰণে আমি ভবা নাই যে আগৰ দৰে যাতে এনেকুৱা কেণ্ডিডেট দিয়ে। তো আমাৰ হৰিশিঙাৰ মাজমজিয়াত বহুত ভাল ভাল কেণ্ডিডেট আছে, তাৰ ভিতৰত যাতে বিবেচনা কৰে অতি শীঘ্ৰে, তাৰে বাট চাই আমি আছোঁ বৰ্তমানলৈকে। নহ'লে অন্যথাই আমি হাজাৰ হাজাৰ মানুহ আমি বেলেগ চিন্তা কৰিবলৈ নিশ্চয় বাধ্য হ'ম। बाय आं 32 नं हरिसिङा समस्थिनि जानानै बुंनो नागिरदों। थांनाय 2020 मायथाइयाव इउपिपिएल जानानै आङो बिथां सन्जय सोरगियारि जानानै आं फोसावदिंदोंमोन। बे फोसावनायाव जों गोबां रायजोनि खहारि मोन्दोंमोन आरो गोबां जोङो रायजो राजानिफ्राय जों सापर्ट मोन्दोंमोन। नाथाय बिथाङा दिनै देरहालांनायनि उनाव जोंनि रायजो राजानि लुबैनाय बायदि जेबो खामानि मावासै आरो बिथांनि जा बुंनाय बियो मोनसेबो जाफुङासै। बेखायनो रायजो राजा एबा जोंनि हरिसिङा समस्थिनि रायजो राजा गोबां खुद्रिनाय दोङो। आरो बे समाव जों रायजो राजाया लुबैदों जे जाहाथे जोंनि हरिसिङा समस्थिनि बेन्दोंआव थानाय जायखिजाया सासे बिजाथिखौ जोंनि स्वयं बिटिआरनि चिफ प्रमद सारा हरनांगौ, बेनो जों खावलायनाय। आरो बिथांनि जा आखल आखु बुंनाय, बायदिसिना रायजोफोरखौ रायना हरनाय, बायदिसिना बुंनानै होखार हरनाय, बे बाथ्राखौ रायजोफोरा जोंनि सिगाङाव बुंदों। बेखायनो जाहाथे चिफ सारा खोनासङो जोंनि खावलायनायखौ, रायजोनि लुबैनाय बायदि जाहाथे गोदान बिजाथि हरो, जों बेखौनो खावलायबाय। हरिसिङा समस्थिनि जानानै खुलुमबाय। बिजाथि मोनाबा मा राहा लागोन नामा? जों बिजाथि जुदि जोंनो होआबा, जोंनि लुबैनाय बायदि जुदि होआबा, जोङो बेलेग बेबस्था लानाय जागोन।